साफागुरि फरायसालिमाया 13थि फरायसालिमा सप्ता लोगोसे दोहौ फोरबो फालिदों। थांनाय से सप्तानिफ्रायनो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय हजुवानि खख्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 13थि फरायसालिमा सप्ता लोगोसे दोहौ फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि गोबां फरायसाफोर अदेबानि गुबुन गुबुन बिफाननिफ्राय दिनै फरायसाफोरा जथायै हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुङो। बे हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो कामारदैसा गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि एबा सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि दैमासा ब्रह्म बिथाङा। मख'बावनो गोनांदि बे हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनायाव बर' माहारिनि गाहाय आसारखान्थि हारिमु लोगोसे ग्लबेलाइजेशन मुगायाव सोलिनाय थासारिखौ दिन्थिनानै ओनसोलाव सांग्रांथि होनायखौबो नुनो मोननाय जायो। केसि कलेजनि जानानै गासै रायजो राजानिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा बोसोरफ्रोमबो जोङो जेरै गासै कलेजानो कलेज उइक खुङो, जेरै स्कुलफोराव स्कुल उइक खुंनाय जायो। दा जोंबो जोंनि कख्लाबारि साफागुरि कलेजाव बे जोंनि कलेज उइकखौ माने गुबुन मोनसे मुं होनानै दोहौ फेस्टिभेल मुं होनानै जोङो बेखौ खुंनाय जायो। आरो बे दोहौ फेस्टिभेलाव जों माखासे इभेन्ट्स लानाय जायो। बेखौ जोङो सप्ता मोनसेनि खुङो आरो बेवहाय जोङो लिटारेरि कम्पिटिशन, कालचारेल कम्पिटिशन, आरोबाव ग्रुप कम्पिटिशनफोर बेयाव होनाय जायो। आरोबाव बे रेलिखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ लानाय जायो। आरो बे कालचारेल रेलियावहाय जोङो माने जिहेथु जोंहा 700+ स्टुडेन्ट्स दङ, बेखौ डिपार्टमेन्ट वाइज जोङो कम्पिटिशन होनाय जायो, जाहाथे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि स्टुडेन्ट्सफोरा बेवहाय ज' जानानै मोनसे कम्पिटिशनाव बाहागो लायो आरो गावसोरनि जि टेलेन्ट बेखौ शो खालामनो हायो। आरो आं दिनै नुनो मोनदों जे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ स्टाफजों लोगोसे ज' जानानै बिसोरो माने मोजां थेम लानानै दिनै बे कालचारेल प्रसेसनाव बाहागो लादो। आरो बेनो आं दिनै बे कलेजनि सासे इनचार्ज जानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बेबायदि स्टुडेन्ट्सफोरनिफ्राय कपारेसन मोनबाय थायोब्ला आरो स्टाफनिफ्राय जुदि बेबायदि कपारेसन मोनबाय थायोब्ला हयथ' जोङो मोनसे समाव जोंनि कलेजखौ गोजौ लेभेलसिम लांनो हागोन। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों सासे फरायसानि जिउ राहायाव माबायदि बिफाव होयो? दा बेवहाय जिहेथु जोंहा गोबां स्टुडेन्ट्स दङ, स' जोङो टाइम टु टाइम बे स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो काउन्सिलिं होनाय जायो। माने जायफोरा माने मिडियाम क्लासनि माने मिडियाम लेभेलनि स्टुडेन्ट आरो उइक लेभेल स्टुडेन्ट, दा बिसोरखौ लानानै जोङो काउन्सिलिं होनाय जायो। दा बेनिफ्रायनो बे माने जायफोरा एकदम माने उइक स्टुडेन्ट, दा बिसोरखौ जाहाथे बिसोरबो माने बे माने जायफोरा माने गोजौ लेभेलनि माने इन्टेलिजेन्ट ना, बे गथ'फोरजों माने कपारेट खालामनो हायो, माने मिलायनानै थानो हायो क्लासाव, जाहाथे नङाब्ला बेबायदि कम्पिटिशनाव जाहाथे बिसोर सानना लाया जे आं सासे दुरबल माने उइक गथ', आं सासे दुरबल गथ', जाहाथे बेबायदि सानना लाया। बेनिखायनो जों जहाय माने गासैखौबो जहाय लाबोनानै जोङो बेफोरबायदि प्रग्रामखौ माने स्टुडेन्ट्सफोरखौ जों इनकारेज खालामनाय जायो, जाहाथे बेबायदि प्रग्रामाव बयबो बाहागो लायो।